बे बिटिसि ओनसोला जों बर' माहारिनि आरो जों बर' माहारिनि जाना थानांगोन आरो जों बेयाव रैखाथि थानो मोननांगोन। जेब्लासिम जोंनियाव एनडिबिफोर दङमोन, एनडिएफबि बिसोरो दङमोन, अब्ला जोंनियाव गोबां रायजोफोर दानिया माखासे बाथ्राखौ जों नायबिजिरनो हास्थायदों। बे बाथ्राफोरखौ नायबिजिरनो हास्थायनायानो जाहैबाय दिनैनि दिनाव जा जाथाय जानानै थांबाय, नुदों दा? बेफोर जिथु जाथाय जानानै थांदों, बे जाथाया दिनै जोंनि बर' समाजाव बुंनो थाङोब्ला मोनसे लाजिथावथाव जाथाय जागोन दै। दाङो एवथुयो नाथाय ओमफ्राय खानाय बोलाबायो। थाग्राफोरनि जों जाय मानसिफ्रा रायजो गावसोर राजानि थानानै थाखाय मावो नङा, बिसोरखौ मा नाथाय खालामो होनबा जोंनि बिसोरो दाङो मोदोमाव, ओमफ्राय हारिनि बिदिनो सेक्सुवेलि दैदेनगिरिफोरनि थाखायसो बे माबा मोनसे लाजिथावथाव जागोन। मानोना जोंनि दैदेनगिरिफोर थासेयावबो दिनै जोंनि हारिनि हिनजाव मानसिफ्रा सासेनि उनाव सासे, सासेनि उनाव सासे, सासेनि उनाव सासे गुबुन हारिनि मानसिफोरनि दिनै बुलि जानो गोनां जादों। जोंनि जोंनि बिटिसियावहाय जेब्ला जोंहा एनडिएफबिआ दंमोन, अब्ला बै समावहाय सोरबा गुबुन हारिनि मानसिफ्रा जोंनि हारिनि हिनजाव माहारिफोरखौहाय बिसोरो मा टाच खालामनो थाखाय बिसोरहा गोहो गैयामोन, बोलो गैयामोन। नाथाय दिनै जोंनि हारियाव रैखाथि हान्जाया गैयैनि जाहोनाव दिनै जोंनि हारिनि गोबां हिनजाव माहारिफोरखौ मा खालामदों दिनै चान्स मारिदों। आरो जों नुनोबो मोनदों सासेनि उनाव सासे, सासेनि उनाव सासे गुबुन हारिनि सेंग्राफोरनि आखाइयाव बा हौवा मानसिनि आखाइयाव दिनै बुलि जानो गोनां जादों। दाखालिसो सासे, नङा होमबा, उदालगुरिनि गुवाहाटियाव। आरो खारनायखौथ' बादो, बेथ' हिसाब गैखाया। दिनै सासे, गाबोन सासे, दिनै सासे, गाबोन सासे, खारनायानो जोबनानै थाङा। बाथ्रायाथ' नंगौ, सोरबाया बुंगोन गोदोबो बेबायदिनो खालामजाखायोमोन होननानै, पुलिस आर्मिफोरजों जिनाहारि खालामजाखादोंमोन होननानै बुंनो हागौ। नाथाय जेब्लासिम जोंनियाव एनडिएफबिफोर दङमोन, एनडिएफबि बिसोरो दङमोन, अब्ला जोंनियाव गोबां खम हिनजाव माहारिफोरखौ गुबुन जाथिनि मानसिफ्रा आखाइ होनो थाखाय गियोमोन। दिनै जिथु फेसबुकाव मोनसे भाइराल जाबाय, क'क्राझारनि कदमतलायाव थानाय मोनसे जानो हागौ बियो शपिं मलमोन, मोनसे गलामोन। आरो बे गलायाव जाय हिनजाव माहारिया गावनो खुद बर' हिनजाव, दिनै बियो बे गलानि जिथु मालिक, बे मालिकजों लोगो नांनानै दिनै गावनि कर्मचारिफोरखौनो बियो गाज्रि बेब'हार खालामनो नाजादों। दिनै जोंनि बर' सिख्लाफ्रा दिनै नैबे जाय बेक्तिया बिनानावना बिब' जेरै आवाज थिखांबाय, दिनै पाब्लिकनि गेजेराव बुंफ्रुनानै होबाय, जोंनि बर' सिख्लाफ्रा बेबायदि जानांगोन, बे लाइमोन सिख्ला बायदि जानो नांगोन। गाव हारसिङै सिरि सिरि लाखोमानानै बेखौ गावनो सल्भ खालामनो नाजानो नाङा। जुदि नों बेखौ पार्सनेलि हायाब्ला जोङो बोलोगोरा जानांगोन, हिम्मत गोनां जानांगोन, गिनो मोननाय नङा। जुदि बेबायदि गाज्रि जाथाया नोंनि जिबनाव बा जोंनि जिबनाव जुदि जायोब्ला लाखोमानो नाङा। जुदि जों लाखोमागोन, जों जेसेबांनो लाखोमागोन, अब्ला एसेबांनो गुबुन हारिनि सेंग्राफ्रा जोंखौ बा जोंनि हारिनि लाइमोन सिख्लाफोरखौ गावसोरनि मा खालामगोन, बुलि खालामबाय थागोन।
दा आङो सेल्युट होयो नैबे सिस्टारखौहाय जाय सिस्टारा दिनै बे सेंग्राखौहाय दिनै सेंग्रा नङा बियो दाखु बे दाखुखौहाय दिनै पाब्लिकनि गेजेराव लानानै फैबाय मिथिहोबाय जे बिनि आखला माबायदि नाथाय आंनि गिनाया बेसो जोंनि बर'आ गाव बर'जों लोगो नङा जोंनि बर'आ गाव बर'जों लोगो नङा जुदि बियो केस जायोब्लाबो गाबोननो गफिननो हागौ हरसेनि थाखायल' थानायाव लांना दोनहैनोबो हागौ नाथाय बेखौ माब्लाबाबो जाहोनो नाङा आरो बे गलाखौहाय बे दखानखौहाय आरोबाव माब्लाबाबो खुलिफिननो होनो नाङा दा आं दहाय बुंदोंमोन ना जिथु NDFB बाथ्रा दा सोरबाया बुंनो हागौ जे गोदोबो बेबायदिनो खालामजाखायोमोन दाबो खालामजाखायो एखे होननानै नाथाय जुदि जों दायो नायनो थाङोब्ला बै समाव जोंनि हारिया जों गाव सरकार सालायनोसो दावहा नांदोंमोन बे समावसो मा जादों आर्मि पुलिसफोरजों नागिरहैजानायाव खारखोमानायाव बै खारखोमानो गोनां जानायावहाय मा जिनाहारि खालामजादों जोंनि बर' बिमाफ्रा नाथाय दायो बै समाव जोंनि बर' बिमाफ्रा गावसोरखौ बुलि होनानै दिनै जोंनो लागै बेबायदि मोनसे रायजो सालायनो हानाय खेमथाफोरखौ दिनै लानानै फैबाय आरो जोंहा दिनै जोंनि गावनि हारिनि बेक्तिफ्रानो दिनै खेमथा लानानै गावनि हारिखौ गाव दैदेननो मोनथायखौ मोनसेयावबो जोंनि बर' हिनजावफ्रा दिनै गुबुन हारिनि जुदि बुलि जानांबाय थायोब्ला बिनि दायखौ सोरनियाव हमगोन दिनै जों गाव हारिनिनो दैदेनगिरिफोर थाना गाव हारिनिनो सरकार थानानै गाव हारिनिनो जोंहा बिजिरगिरिफोर थानानै दिनै जोंनि बर' आइजोफ्रा मानो बारे बारे बुलि जानो गोनां जादों मानो जोंहा पावार गैया नामा जोंहा गोहो गैया नामा जों दिनै गोहो गोलोन्दां जाबाय नामा जों गोदो जेरैहाय दाबो बेबायदिनो नामा जोंनि दैदेनगिरिफ्रा बे बाथ्राखौ सिन्था खालामा जे जोंनि बर' फिसाफ्रा जेरावखि थाया बियो सेफै थानांगौ जोंनि बर' फिसाफ्रा जेरावखि थाया मोजां खामानि मावनानै लाइफआव डेभेलप जानो हाथों होननानै बे बाथ्राखौ साना जोंहा दिनै बुंनो थाङोब्ला जोंनि BTC हालामाव इयुथ्सफोरनि थाखाय जोंहा स्किमफोरानो गैया दङब्लाबो सिरि फैगोन स्किमफ्रा सिरियैनो जोबखोमानानै थाङो सोर माब्ला जाखोमागोन सोर माब्ला मोनगोन जेनिबो उद्देश गैया आरो बेबायदि जाहोनाव जोंहा दिनै गोबां लाइमोनफ्रा ओरैनो गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानानै बेखार जेंनायाव गोग्लैनानै दङ दा उपाय गैयियाव नैबे बिनानावाबो मोनसे गलायाव खामानि मावहैबाय आरो बे गलाया बबेयाव दङ बे गलाया बबेबा बांलादेशआवथ' गैया बबेबा गुबुन स्टेटआवथ' गैया गावनि स्टेटआवनो दङ गावनि डिस्ट्रिक्टआवनो दङ नाथाय अब्लाबो गावनि जायगायाव गावनि मानसियानो सेफ गैया आरो बेफोरबायदि सेफटिखौ जोंहा जोंनि हारिखौ सामलायगिरि बिसोरनि आखायाव बिनि दायित्वआ दङ आरो बेफोर दायित्वखौ लानो थाखायनो दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा
दैदेनगिरि जादों, हारिनि दैदेनगिरि जादों। आरो बेफोरनि बेलायावबो जोंनि हारिनि दैदेनगिरिफोरनि आवाजखौ नांगौ, आवाज, जाहाथे गुबुन हारिफ्रा गिनानै थायो। बेफोरबायदि जुदि खालामाब्ला जोंनि बर' हिनजावफ्रा फैबाय थानाय समफ्रावबो आरो माब्लाबाबो मा जानाय नङा, सेफ जानाय नङा, रैखाथि थानाय नङा। दिनै बे बिनानावजों जादों, गाबोन सोरजोंबा जाबावगोन। आरो बेबायदिनो जाबायनो थागोन, जोबनो रोंनाय नङा, जेब्लासिम जोंनि सरकारा, जोंनि बिबानगिरिफ्रा, जोंनि हारि दैदेनगिरिफ्रा बिनि सायाव गिदिर नियम खान्थिफोरखौ लानानै फैया। बुंनो थाङोब्लाथ' जोंनि बे बिटिसि ओनसोला मोनसे डास्टबिन, जेरावनिफ्राय फै जोंनि बे बिटिसि हालामाव जमा जाफैनो मोनो। गुबुन रायजोनि मानसिफ्राबो थुबुर जाफायना थानो मोनो। बुंनो थाङोब्ला हानि पाट्टाबो मोनबावसो खोमा गुबुन रायजोनि मानसिफ्रा। नाथाय बे बिटिसि ओनसोला जों बर' माहारिनि, आरो जों बर' माहारिनि जाना थानांगोन, आरो जों बेयाव रैखाथि थानो मोननांगोन। अब्लासो दा गावनि हायाव थानो मोननाय, गावनि हायाव गोजोनहै संसार मोनजानाय, नङाब्लालाय मा? जेबो मुलाम्फा गैया। जों बर' जानायनि जोंहा जेबो मुलाम्फायानो गैया, जुदि जोङो गावनि हायावनो जोङो गाव रैखाथि गैयाब्ला। बेनिखाय सोरखारनिसिम आंनि बेनो आरज, जे जोंनि बिटिसि सरकारा बे गुबुन रायजोनिफ्राय थाफैनाय मानसिफोरनि सायाव माखासे गोख्रों डिसिसनफोरखौ बा नियम खान्थिफोरखौ खानानै दोननो नांगौ। जै बर' हारिनि हामबायसै।